सानथालिनाव हाबा जाफैदों जाहैबाय ने? औ बेसेबां जाखो हाबा जाफैना? आङो 6 बोसोर जाबाय। 6 बोसोरानो जाबाय ने? गोरलैफ्रा साबेसे मोनखो? सासे जाबाय। Lahar Johar ing channel ren tihi ing dada pandu orar ren menaya tihi bapla menaya ing do bapla orar ren salak kana ningal idefe boyha misra ko inga video ing songgete menaya dada pandu menaya aho Sunu Hemrom menaya ale songgete bapla jom lagi salak kana ing pedre hijome dada seleka menaya dada indo moj ge ape ko boya asirpad te mane joto jot sauge indo milo minenya se milo mina leya ale da noa jahana bapla bihe kore che kore ale joto jot ge mane okata bapla huyuk kana okoya bapla huyuk kana ale do joto nyel sangi tin niya dharti re tundang bhur menak kwa joto ge moj ge menak leya mane hili hokare hokale sara ona hili bapla ora re menaya bapla ora re mos are mos menaya na ing do bapla ora ren setirna nil dife bahau kuriku aguti khana ora te mos ke bahau kuri mos menaya dada bahau kuri seligi menaya dada mos menaya entere ko inai khana bahau kuri jamai kora ultoroko enai khana joto hor khushi menaya de bahau hoka khoi agu khidia dada Rene kata manji para tola kon aku ke dia baru tu. Kuri se iko heina Hei kena aku. hei khana na Kena mau dia. sa de ठीक dada बाबुआ देरबायानो ओमफ्राय नै बिनानावखौ लोगो मोनदों आरो न'आथ' बेयावनो खामोन दा ने सिसुबारियावनो बेहायनो ओमफ्राय सानथालिनाव हाबा जाफैदों जाहैबाय ने बेसेबां जाखो हाबा जाफैना आङो 6 बोसोर जाबाय 6 बोसोरानो जाबाय ने गोरलैफ्रा साबेसे मोनखो सासे जाबाय ओमफ्राय बहायथो थां खामानि मावनो बबावबाफोर थाहैदों नामा नोंसिने ना न'आवनो दं न'आवनो दङ फैबाय थांदोंमोन हाबायाव दंफैयो बेयाव बेयाव गैया फैयाखै रायलायनो रोङो ना रोङा सावथालनि एसे बुजियो होनब्लाबो स्पस्ट हाफेरा जाहैबाय ने माने हायो हानाया बुंबा ओमफ्राय माने सालाया जायाना माने गुबुननि हारिनि भाषाखौ लानांगौआबो गोरलै नङा नालाय 6 बोसोर जाबाय होनब्लाबो स्पस्ट हाया ने आच्छा दा सानथालिजों हाबा जादों आरो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय सानथालि हिनजावफोरखौबो बर'फ्रा लाबोयो ने आदा अबावबा दङ दा बेबायदि आरोखि नोंसिनि गामियावनो जादों बेथ' बर'बो इस्पातजोबखा मानो होनना बुङोब्ला जोंनि बर'फ्रासो गुबुन हारिखौहाय गुबुन हारिनि भाषाखौहाय सोलोंना लानो रोङा आरोना सानथालि होन उराव होन नेपालि होन जिखिजाया जाथिफोरखौ आरो गामि दरसेयाव थायोब्लाबो माने सोलोंनानै लानो नागिरा आरो ओमफ्राय खिन्थु जोंनि भाषाखौला गुबुनफ्रा रोंजोबो आरोखि दा नै ओरैहाय नोंसोर गामियावथ' फ्राय गासिबो गोरोंजोबदां बर'खौ ने बर' मथा मथि 4 भागाव भाग मोनथामसो हागोन भाग मोनसे हानाय नङा आरो नुबाय खोनाखाबाय दा होनब्ला माने 90%आनो बर'खौ गोरोंखा आरोखि गासिनबो ने नोंसोरथ' माने जोंनि बर'नि भाषाखौ दस्रा जाथिफ्रा इजियैनो रोङो आरो माने जोंनि बर' जाथियासो दस्रानि भाषाखौ माने स्पस्ट हाजोबनो नागिरा आरोना दा गुबुन हारिजों हाबा जाफैदोंब्लाबोथ' खुनु न'खर संसार जानायावहाय प्रब्लेम जायाखै दा जानाया ने जायाखै जानायालाय हेपि रंजा खुसि दा जेब्लाबो जेब्लायबो खुसि दा बेबायदि आरोखि नै न'आ नोंसिना अबावमोन न'थारा नोंनि न'आ अबावमोन सिगां दां जोनोम थारा औ ओरै फाथाबारिया मा होनदों फाथाबारि
औ फाथाबारि दा बेबायदि आरोखि दिनै हाबायावहाय गोबां लोगो मोनदों बर'फोरबो दङ नै गोबाङैनो गामिनि नों जाबाय ओंखाम नै ओरैहाय जोंना बेवाइया फन रायज्लायगासिनो दं आरो दा बिदि आरोखि नै ओरै बिनानावमोनाबो फैबाय जाहोगासिनो दं लास्टआवहाय कुड़ी सेरेन पेड़ा को सेटेरेन तालेया बाप्ला ओड़ा आच्छा माने हिन्जाव गोदान लागोखौहाय बरायबाय आरो दे बस मोननाया दादा अ आच्छा थारमाने हिन्जाव गोदान लागोखौ बरायनानै लाबोबाय आरो आं एसे बर'निबो होनदेरबाय आरो दे बस मोननाया दे आं बर'नि बुंनायसै थारमाने जोंनि मानसिफ्रा नायनानै बुजिनाय नङा नालाय माने हिन्जाव गोदान लागोखौहाय बरायदों आरोना दादा बिजोंना ini tuh dahar bunuhnya. dahar bunuhnya luka teh. Apa deh? dahar bunuhnya. Dahar bunuh ah. Mana lama gaya ada rehat. Besok tangga naik di sini. Rehat haba jana pila baik. Le, sini. Enggak manja cuak ya. Ya, ini baik sih le dia wajah. ओरैबो आदामोन फैदों ने औ फैदों औ हाबा जानो मोनजाफैखायाखैमोनलाय सावथालनि हाबा औ दिनैसिम फैनाय माबायदि खाथि जाहैबाय नालाय जों ओंखायनो फैदों आरो खाथि हिसाबै मानोथो बर'फोरनावल' जानाय ना सावथालनावबो जों जानांगौ 12 मिसल जाबाय एखे हिसाबैहाय औ जानांगौ ओंखाम जाना लाबाय जोंबो बिराद उखैबायमोन नालाय ओंखाम जाबाय आरोना मोजाङैनो होदों जानाय लोंनायफ्रा सख्रि जेल डिसिबेल मेनाया हाकु मेनाया वाव डिसिबेल सिम जेल मेनाया तिहिन या शिशुबाड़ी आतु रे तिहिन हाड़ा मुर्मू घारज रे तिहिन हाड़ा मुर्मू रेन कोड़ावा नितुम शिबू मुर्मू और संजीता तकिना तिहिन सनद बापला रे तिहिन नय पेड़ा पर्व को हे कान तालेया तिहिन आले नुको पेड़ा कुड़िया आतु नितुम हुयेन तया मंझीपाड़ा कांठालमारी मंझीपाड़ा कांठालमारी मंझीपाड़ा कांठालमारी रेन कुड़ी शिशुबाड़ी रेन कोड़ा तिहिने जत्तो राजोते आलेले बापला ले किना बापला ले जुगदा तिहि आले आरा बहा को से तो नुको मुस्लिम को से जत्तो जत्ते आले नुकिना बापला ले कुरुमुटु के तकिना तिहिन तो तिहिनिया ले जत्तो जत्ते आले ले बापला ले नेल कमी चाबाय कान तकिना मज आ नापाय ते जते आ तिहिनिया आले शिशुबाड़ी रे नवा आले जहान जत संगे गे मिले मिसे मेना लिया जहान जत संगे गे चेत हो टेंशन आले धनु तालिया शांति ते आले बापला ले नेर परमा और बेला पुरबु को जते शांति को चला हाबा जानोसै अ आच्छा नोंबो हाबा जानोसै दे